आंहाथ' गोजोननाय गैया। मानो होनोबा खामफासार बिथाङाबो सिगाङावनो खनले जेनबोबाय थाखानाय बे जायगायाव आरो जोङो दाखालिसो मैयासो जानानै थांनाय घटना जिहेथु गावसोरनि गेजेरावनो आदर्श गैयैनि थाखाय बिसोर गावस्रा जालायबाय। दा बेवहाय जोङो बिथांमोनखौ जेनगोनखौ आसा खालामखायो। 100% जेनखागोन। बेवहाय जों थानानै माथो लाब। जों बिसोरजों थायोबा आरो जों खामानिखौ मावनो हानाय नङा। समाज जौगानायनि, जायगा जौगानायनि बेफोरबायदि खामानिखौ आरो इउ पि पि एल दला एबा बे पार्टिया मोनसे आदर्श गोनां पार्टि नङा। दा बेखौ जोङो नैबे 5 बोसोराव नुबोगासिनोखा। गोबां बिथांमोना खामानि मावनो लानायखौ मावफुंनो हायाखै। दा आङो खनसेनो बुंनो सानो जिहेथु बे दोआ मोनसे आदर्श गैयै मोनसे दोलो। थ' बेयाव थायोबा जोंनि BTC नि रायजो राजाफोर आरो जोंनि इयुननि फिउचार जेनेरेसन गथ'फ्रा बिथांमोननिफ्राय जों जेबो एक्सपेक्ट खालामजाया बेखौ नुयो आरो। दा बेफोरखौ साननानै आङो दिनै सिगाङाव इउ पि पि एल नि गोबां खामानि मावबोफादोंबाबो बिराद बिदिनो मिथिं दावथिं गाफाबोदों। दा आंनि गोसोआव मोनसे साननाय फैबाय आरो एक्सपेक्ट खालामजाथावा, फोथायथावा। दा नंखायनो आं दिनै BPF नि जा आदर्श बिथांमोननि आदर्शखौ नुनानै आङो BPF आव जगदान जाफैबाय आरो। गोजोन्थों। आङो 14 निफ्राय फैदों आरो सानै लोगो फैदों 13 निफ्राय फैफादों आरो। परिबर्तन आरो गोजोन सुक्तिनि खोथायाथ' बिराद गोजाननि बाथ्रा। दिनै बहुद जोङो एगजामपोल होनो हायो। दा थांनाय बावैसो जानानै थांबाय माबानि फेरेंगा सारनि आन्दाराव जा साख्रि ओंखारदोंमोन फरेस्टआव। दा बेफोरावबोथ' बाहाय रावबो गोजोननाय गैया। दा बेवहाय जुदि गथ'फोरखौ गोजोन होनो हायाबा मा खामानि मावगोन? बेथ' एक्सपेक्ट खालामजाथावा नङा आरो। इउ पि पि एल नि निति आदर्श माने बै समावनो जोङो प्रमद सारमोननि खोथाखौ लानानै निति आदर्श नांगौ जोंनि बर' समाजाव, बर' हारियाव होननानै जों ओंखारफाबाय थादोंमोन। दा बिदिनो बै समावबो बे हाग्रामा सारखौ फेजेननो थाखाय बहुद इलेक्सननि माबायावबो जोङो बाहागो लाबोदोंमोन। दा बेवहाय बिथांमोननि निति आदर्शनि खोथाया गासिबो गैयैसो जालांनाय नुबाय आरो। दानि जा परिबेस बे 5 बोसोराव जिहेथु बे BTC नि रायजो राजाफोरखौ लथर पथर खालामजोब्बाय। दा बेवहाय गोजोननाय गैखाया रावबो। जों सापर्ट खालामगोन। जों हानायमानिखौ जोङो जोंनि जेसेबां केपासिटि दं जों बेखौ लानानै जोङो हाग्रामा सारखौ जोङो देरहाहोनायनि थाखाय जों खामानि मावगोन आरो। जों रेडि जाखाबाय। जोङो सेंग्रा सिख्ला जोङो साननानै लानांगोन कि थांनाय एग्जामाव जोंखौ माबायदि बिथांमोना थगायनाय बायदियानो जादों, थगायनायानो जाखाबाय। मानो होनबा साख्रि होननाय बुस्थुखौ जोङो हाजार सेंग्रा सिख्लाफ्रा बाहागो लायो जाहाथे मोनगौबा। दा बेयावबो जुदि एग्जामफ्रा साख्रि होनायफ्रा फेर पलिसि गैयाबा होमबा बेवहायथ' रावबो थारमाने फरायनायनि आरो थाखा फैसा गारनानै फरायनायनि खुनु ओंथियानो फैया आरो। दा बेबायदिखौ जोङो गोजोननाय गैया। दा बे बाथ्रायावथ' बिराद लाजिथावथावसो फेरेंगा सारआ। गाव मावनो हायै खामानिखौ सांग्रांआ दाख्लै मावनायखौ बयबो जोङो मिडियानि थ्रुयै नुबाय थादों। थ' बिथाङा सासे जयग'था पलिटिसियान नङा होननानै आं डाइरेक्ट सिदा बुङो। जुदि गावहा सासे EM जालायनानै जुदि गाव खामानि मावनो गोसो दङमोनब्ला, समाजखौ सिबिनो गोसो दङमोनब्ला सिगाङाव गावनि जा टेनियर दंमोन बे टाइमाव मानो मावनानै होआखै बेलाय? दा बेवहाय बियो सांग्रांमोन बायदियासो बिथां डक्टर सांग्रां मोनहासो मावनानै होनायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय बेयावबो गोजोननाय गैया जालायबाय। बिसिनि आदर्श गैयैयाव गासिबो लेथेर फेथेर जाजोबनायखौ नुनो मोनबाय आरो जों दा।